র। मिसिंनि एन्देल लाबाय लोगोफोरनि। मा लाबावगोन आरो? आया बाबु थांनाय नंलिया खोमालै। नैबेलै मिसिं एन्देला। बेसे थांगोन न'? बेसे थांगोन? है थुख्लाब लांगोन। नंसै एखौ बेखौनो आरो। गोथिया थाबायला। मा मा गारला। बेखौनो खिथिबाय थानोसैलां। दाखौ नुवा नों बेरलानो। ससे दं। ओइ नै आथिं सिथिं नै। ओइनि। ओइ नै नै थख्रायाव मेरला। माबे खिथाब दंलाय? रायलायनायाव खबर रायलायनायाव माखौ हरनाय सिगां बाजार थांबाय। नै बाबुफोर आपेल आंगुर दिनै हाइ फाइ थांदो दामा। बे सिब'रात्रिनि फुजा फोरबो नालाय बेखायनो दामा एसे बांद्राय जादों। जा बुंदों बेखौनो होनांदो। बे मानसिफ्रा फैगासिनो दङ। थांनाया थांदो फैनाया फैगासिनो दङ। आपेल आंगुर बायगासिनो दङ। बायदि बायदि फल फुल। शिब फुजानि होनांगौ। सिब'रात्रिनि नामाव। गोरला। ओइ नै गारि गुरा फैगासिनो दङ। सिब'रात्रि फुजानि थाखाय बाजार खालामगासिनो दं मानसिफ्रा। थांलाय फैलाय खालामगासिनो दङ। जोंबो बेहायनो फैदो बाजार खालामनो। बेसे मानसि जादों सानना नायनानै ला। एरायग'नो हायाखै मानसिया। नै फैगासिनो दङ बाबुफोर। रायलायबाय थाव। नोंथांमोना माब्रै? माबोरै नुदों नोंथांमोना? बायदि जेनेरेटर गंसे गिदिंगासिनो दङ टुरिस्टनि थाखाय। गाबोन सिब'रात्रिनि थाखाय लोब लोब फैगासिनो दङ मानसिफ्रा। सोरबा सोरबा लरग' थरग' जाना फैदो नैया। प्लास्टिक कार्टन लाबोना फैदो। नै नै फांलारुफोरा मोजाङै जा मोजां गाज्रिबो होनो हागौ सोरबा। खुथ्राफोरखौ आरो बारा जाना लानाङा। खुथ्रा होयो जुस बानायनायाव। जोंनिया नै बर'आ गाबोन शिबजात्रि फुजानि थाखाय बाजार खालामफैदोंमोन लोगोफोर। गरायसर बाजार। ओ दा একটু সাইড করে this cycle. Apple आंगुर सोब लाजोब्बाय जोङो। गोबां साइकेल मटर गारि होंगो दोंगोथार। आपेलफोराबो गोबां दाम जादों लोगोफोर, केजि 200। हासार दखानानि मिसिं ब्रेक मिसिं। ভালো ওনাকে খুলি দিছোন দাদা। ঐ मा खबर? मा लांनो? बेखौ लानो र' निखौ। दिनसो नुदों नोंखौ। जिनिस न। मासे दिबावदो। खोथिया खालियानो जोंनिया। खालि। ओं। मा ओजा हालादों नोंसोर गामियाव? जोंनिया ओजा गामियावनो। खै बिगासो गायदो? आंनिया 3 बिगा दं दा। ओरैनो मा दामाव हरदोसो? खालियाना हाग्रामारिनि अ। बेयाव बेसे थिखांखो? बबेयाव? जोंनि खिमानिया। नोंसिनिखि मानियाना माबा जाबाय 3 बोसोरसो, 3 बोसोर जाबाय आरो। मावैया। बेसे जाखो? फैसाया बारा फैयाखैलै, जाबाङाखै। मा दामाव हरदों नोङो बुंलाय। दा मैया फैदों 40 थाखा खरि बरदिया। 840। 40आव हरबाखिसो? होदियालै 35 थाखाल' हरदो। मा नाम्बार हरदों? देला। मबाइल लायाखैलै आङो। र' र'। नोंसिनियाव दङ थालिर? आंबो थालिर गायदों ना। अ। 25। খলাব পারবো ন লিড হলে? লিড হলে খলাব পারবো। লিগ নহয়, 25। কেমন হইতো? নতুন আনা যদি। নতুন মাল 25ত মেচিন যাব। 25, 25 না, ইয়া 24 ইয়া 24, 22। 24, 22, 24, কোনো কথা নাই, 12, ন' প্ৰব্লেম আমাৰ কাৰণে। এগুলো কাটি। लांबाय नों फैसाखौ लांबाय। लिरना लाया नाम्बारखौ नांगौबा। मबाइल लाङाखैलै आङो। बबेयाव लिरना ला। खालि दाम फैयो इसोर दाम दाम। কলসের কারো 011। আছে। 011। 87। 87। 41। অন্য ভালো মাল দিলে হ'ব না। 06। 06 मानाव लिरोमलै बावलाय नांगौ। दैदेन बर'। হ্যাঁ স্যার, হ্যাঁ স্যার বলি। এটা। ওই বাইদেউ ফোন কৰিছিলাম না, কই তামোলপুৰ আছে কি বেগ নিছিল নাই? मिसिं हेन्देल बानायनो फैदोंमोन। ओमफ्रायलाय माने मानि बैनि रडनि। আচ্ছা বনাও তাহলে, আচ্ছা বনাও। मानि मिसिंलै? কৰি আহো তাহলে। रडनि बानायबायलै। वा। बायबाय थायोना प्लास्टिकआव। मिसिं लादो। 90 थाखा बानायबाय। गोलाव जायाखै बि? 500 निखौ न'आव। अ रडनि बनायलाबाय। अ। এই তোমাৰ কি খেতি আছে কলবাগান? अ। কিমান কল আছে? 3 বিঘা। বনাই না ৰোড নি। কলত যদি কিবা কাৰণত মৰা আৰম্ভ কৰে, ইমাৰ্জেঞ্চি লগ কৰিবি। এইটো মাৰিলে এইটো কলা যাব এইটো। হ'ব দে, পেকেট এটা দিছোন। অঁ। দাখালি পইচা फायदो बागानाव न? दाख्लै। नों बुंनाय दा नों। ओमफ्राय बेसेबां 40 मारगोन? 40 बावसिगोनलै आं। नोंना 35 बिगासो जायाखै दा? थांखायाखै नोंसिनिजा? थाङाखै। ओइ आयनालास थांथारदों बाया दाम हरथारा। आइनाल लायबाय थादों। बिसोर आं हराखै, आं गैया, आं हराखै। आं इनो दाख्लै ओइ फैसा लानायखौ दाख्लै फोजोबना होबाय इनो। बेसेबां? 3000 लादोंमोन दाख्लै, जोब्बाय खननै दाननानै। जोंनिया 40 50 सो लादों। बागान गिदिर बनायाखै? हो? बागान गिदिर बनायाखै? बागाना 4 बिगामोन, दाख्लै एगारना होनांबायना 2 बिगा। रायजोनो बेलेग आरो गोदान सेफायबावदोलै। खासेलाय लोगोलाय? सासे माबाया सुक्रामाना, इसोरबो दा गोदान सेफायदों। नों माथिंलै? माथिंलै निजा जोंनि थांनाय जाना। नैथिं माबा थालांनाय नैबेखिनियालै बल फिल्ड खाथियाव। हेल' लाखिबाय दे। आंनाबा लोगोआ माथो खारदों। हा? थाथ'सै ने? ओइ गुरु। हेल' आदा, थाथ', फन खालामबानो जाबाय दे। मासि थांखोलै? ओइ मिसिं हेन्देल लादोंमोन, मिसिं हेन्देल हा। नों नुदों आंखौ? आंखौ नुनाय नोङो? लाबाय फ्लेगा। बिदिनो शिबनि फ्लेग। ओइनि माबाया राजुआ बाय रायलायबाय बाय, मोजां नायलाय बिबार गाबोननि थाखाय शिब फुजानि। আমি এমনি মারছিলাম। আধা কেজি, পুরোটা।